खुलुमबाय praise the Lord God bless you all नोंथांमोन साफ्रोमजोंबो इसोरनि आशीर्वादा अरायसम थाफ्लायथों बेनिफ्राय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय दिनै आङो मोनसे बिषयाव नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों इसोरनि बाक्यनिफ्राय माथाइनि 11 अध्याय 11 पदनिफ्राय 15 पद नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो हिन्जावफोरजों सारिजानायफोरनि गेजेराव रावबो जहन बाप्तिस्मा होग्रानिख्रुइ देरसिन उजियाखै नाथाय सोरगोनि रायजोआव दुइसिना जहननिख्रुइ देरसिन आरो जहन बाप्तिस्मानि दिनफोरनिफ्राय दासिम सोरगोनि रायजोआ ब्रा ब्रा हमजादों आरो ब्रा ब्रा मानसिफ्रा बिखौ सेनो हास्थायो जहननि आमोलसिम बयबो नाबिफ्रा आरो मसेनि आयेना सोरगो रायजोनि बिसय खोथाबाय आरो नोंसोरो नाजावनो इच्छा जायाब्ला जहनानो फैगोन इलिजाया खोमा गोनांफ्रा खोनासंथों बेयावहाय आङो मोनसे बिषयखौसो आङो नोट खालामदों जे संसाराव बिमानि फिसाख'निफ्राय उजिनायनि मादाव जहननिख्रुइ देरसिन रावबो उजियाखै नैबे सोदोबा जोंनि थाखाय साननो लुगैया जे माबादि पृथिबिनि देरसिन नाबि बियो मानो मुंख'जाखो जिसुजों बै इलिया नाबिमोन बादि बेबायदि मिराकेल खामानिथ' मुंबो मावाखै बियो जास्ट प्रचार खालामदों आरो प्रचार खालामनानै बियो बाप्तिस्माखौ होयोमोन बेखिनिल' मिराकेल खामानि मावाखै बियो मानो बुहुमनि मादाव देरसिन रेंकखौ मोनखो बे मोनसे साननो लगिया बिसय नाथाय बे पृथिबियाव थानाय अबस्थायाव जुदि सोरगोनि दुइसिनजों कम्पेयार खालामोब्ला नाथाय सोरगोनियासो देरसिन बे पृथिबिनि देरसिना देरसिन जानो हाया बे बाथ्राखौबो स्पष्ट होनदों नाथाय बियो मिराकेल हाबा मावालासिनो जे जिसु ख्रिस्ट'आ जे फैगोन मोनसे टाइमाव बेखौ प्रचार खालामनानैनो बियो आरो बाप्तिस्मा होनानै बेयो एफा गिदिर रेंकखौ माबोरै मोनखो जोंनि गेजेराव बे सोंनाय उजियो जोङो दिनै बे बिसयखौ जोङो दिनै गिर्जायावबो खोनाबाय नोंथांमोनाबो फ्राय खोनाबाय जानांगौ बे बिसयखौ सोर माबादि खिन्थादों बे मेटार खालामा नाथाय गोथार जिउआ गुबुन गुबुन एंगेलजों गुबुन गुबुन रोखोमनि दिनैनि तारिखाव बेखौ गोथार जिउआ गुबुन गुबुन बिसयफोरजों बेखौ खिन्थाबाय आरो गोदो गोदायनिफ्राय खिन्थाबोगासिनो दङ देरसिनथार सोरगो रायजोनि दुइसिनाबो देरसिन सोरनि पृथिबिनि देरसिननिफ्राय सोरगो रायजोनि उन्दैसिना देरसिन मानोना सोरगो रायजोआव थानाया बे एभारलास्टिं बेहा जोबनाय गैया नाथाय बे पृथिबिनिया दान्दिसेल' बेनिखायनो सोरगोनिया देरसिन बे बिषयखौ जिसुआ बुंदों थ' पृथिबियाव हिन्जावफोरनि फिसाख'निफ्राय उजिनायनि मादाव बयनिफ्राय देरसिन नाबि जहन बाप्तिस्माया माब्रै बे रेंकखौ मोनखो मानोना बियो गोथार जिउजों बियो प्रचार खालामनो थिनहरजाखानायमोन आरो बियो जिसु फैगोनखौ लामाखौ बोस्रांदोंमोन आरो बे बिषया जेसायाना बेयावबो लिरजादों बियो जिसु ख्रिस्ट' बे हायाव फैगोनखौ आरो मावगोनखौ बियो लामाखौ क्लियार खालामदों लामा बोस्रांदों बाप्तिस्माया अब्ला बेबादि
जन बाप्तिस्माया बेबायदि लामा बोस्रांनायजों देरसिन रेंक मोनबाय नामा? बेल' नङा, नाथाय जन बाप्तिस्माया रेंक मोननायनि मोनसेल' खारन दं। बे जन बाप्तिस्माया इयुनाव मा जाहैगोन बेखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिखागौ, खारन बे स्वयं इसोर। बियो जिसु ख्रिस्ट'नि मिनिस्ट्रिनि मावनायनि थाखाय बियो मुंख्लं जादों। नै बिनि थाखाय बियो देरसिन रेंक मोनदों। जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय प्रसार खालामनायाव जिसुनि मुङै मुंख्लं जानायफोरनि मादाव बेनो गिबि। जन बाप्तिस्मायानो गिबि। बियो जिसुनि थाखाय प्रसार खालामनायमोन आरो बियो बाप्तिस्मा होनायमोन। बियो बाप्तिस्माखौ मा रोखोम होनायमोन? बियो गोसो सोलायनायनि दैजों बाप्तिस्मा होनायमोन। आरो जन बाप्तिस्माया बुंदों, आंनि उनाव फैगोना देरसिन, बियो अरजों आरो दैजों बाप्तिस्मा होगोन। बे मुंख्लं जानायनि थाखायनो जन बाप्तिस्माया जिसुनि नोजोराव एबा इसोरनि नोजोराव देरसिन रेंकखौ बियो मोनदों। मानोना जिसुनि मुङै थैनाय साफ्रोमबो बियो इसोरनि रायजोआव स्पेसियेल बिसोरो। आं दाख्लै मोनसे भिडिअ होनखादोंमोन, ब्लाड सेक्रिफाइस, गावखौनो जिसुनि मुङै ब्लाड सेक्रिफाइस खालामोब्ला ओरैनोथ' जोंनि पापनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव बोलि होबाय आरो जिसु ख्रिस्ट'नि थैजों जोंनि पापफ्रा सुस्रा जायो आरो जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय जिसुनि नामै इसोरनि नामै मुंख्लं जायोब्ला, मानो होनोब्ला जिसुआ बुंखादों, आंनि मुङै जाया जिउ खोमागोन बियो जिउ मोनगोन। जिउ मिन्स इटारनेल लाइफखौ मोनगोन, बेखौ सतबांसा होनो। बेनिखायनो जन बाप्तिस्माया पृथिबिनि मादाव देरसिन होननानै मुंख'जादों। बियो आसरित खामानि मावाब्लाबो बियो जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय मुंख्लं जादों। बेनि थाखोमानाय बिसयआ बेनो। बे गुसुं आङो बिसयखौ आं दिनै बुंबाय। इसोरा गावनि बाथ्रानि सायाव बोर होथों। नाजानाय जिसुनि मुङै आमेन।